हाग्रामा महिलारिखौ आसामनि सासे मन्थ्रिया लोगो हमफैनाया बे जेबो नङा। बेयो क'क्राझाराव बिजेपिनि स्टेट माने डिस्ट्रिक्ट एक्जिकिउटिभ दंमोन, बाहाय बे फैदों आरो बाहाय साहा लोंनो हाबदों। आरो हाग्रामा महिलारिया गोदो जिहेथु बिजेपिनिनो एलायन्समोन, फुराना मोनसे बन्दु दङ, राजनैतिक जेबो गैया बेवहाय। आरो बिसोरो लोगो हमलायनानै मा रायलायदों रायलाया बे बाथ्राया जेबो नङा, खारन जोंनि एलायन्सआ बे दिल्ली जे नेसनेल पार्टी, नेसनेल जे कमिटि जेपि नाड्डानि दैदेननायाव आरो इउपिपिएल प्रमद बर'नि दैदेननायाव, थ' एलायन्सआ जिहेथु दिनैसिमबो दङ, बेखौ लानानै बेखौ जेबो स्पेकुलेसन खालामनो नाङा, राजनैतिकबाबो जेबो गैया। दा 15 कौटि लांनायनि मोनसे 15 कौटि खालामलांदों। दा बेफोरनि सायाव आं जेबो कमेन्ट होआखै, बे जेबो नङा। आदानि ग्रुपनि दाबो सुस्रांजायाखै। आदानि ग्रुपनो हा होनाय बाथ्राखौ सोर बुंदों? आदानिनोथ' हा होआ, आदानिया बाहाय इनभेस्टमेन्टसो खालामफैगोन, हाया बिटिसिनिनो। एपिडिसिएलआसो बे हाखौ एपिडिसिएलनोसो मोनसे लिजआव होगोन आरो आदानिया बाहाय बिजनेससो खालामगोन। मा लुबैयो फालाय? जोंनाव डेभेलपमेन्ट जानो नाङा, साख्रिया बबाव मोनगोन? बिजनेसा बोरै डेभेलप जागोन? सारा वर्ल्डआव, सारा इण्डियायाव इन्डास्ट्रिखौ नाङा होनग्रा खुनु जायगा गैला। जोंल' बिदि जानानै थानो हाया। जों गावखौनो गाव हिनमन्यतानिफ्राय उद्धार खालामनांगोन। इनभेस्टमेन्ट खालामफैदों, जेलानाखि बिटिपिएस जादोंमोन सालाकाथियाव, अब्लाबो बिदिनो बुंदोंमोन। नाथाय बिटिपिएसआ जानाय लोगो लोगो दा जुगे जुगे सोलिनानै दं। 72निफ्राय दिनैसिम साख्रि बाख्रि मोन्दों, थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेड आरो बिजनेस खालामनो मोन्दों। टेकनिकेल लेभेल बा गोजौ लेभेलनि साख्रि बाख्रिनि खोथाखौथ' जों बुंनो हाया। थ' दिनैहाय नाङा, जेलानाखि बिआरपिएल गायसनदोंमोन बङाइगावआव, बे गभमेन्टनिनो अनुस्थान, अब्लाबो बेखौ प्रतिबाद खालामदोंमोन। नाथाय बे जायगानि मानसिफ्रा बेनिफिट जादों, दा जौगादों। दिनै आदानिया फैदों, बाय 35 बोसोरनि मोनसे लिज आरो बे हाया बिटिसिनिनो जानानै थागोन। थ' बिनिफ्राय जे बिजनेस जागोन, देशआ डेभेलप जागोन, स्टेटआ डेभेलप जागोन आरो लोगोसेयैनो जोङो माने दिनैहाय बिटिसि ओनसोलावबो बिनि फाइनान्सियेल बेनिफिटखौ जे जों मोनगोन। दा बेखौ जोङो जबरदस्ति रावनिबो हाखौ लानानै इन्डास्ट्रि खालामा। बे पर्बतजरानि मानसिफ्रा जेरैखि जाया बे हाखौ जों होआ होननानै बुंथारोबा, होआ होननानै बुंथारोबा बाहायनो जबरदस्ति खालामनांगौबो गैया। बेनि थाखाय दस्रा जायगाबो नागिरनो हायो आरो दस्रा जायगायाव बिनि अबजेकसन फैनाय नङा आं सानो। दिनै रौता जे बियाब बिटिसिनि बेवहाय बेनिफिसियारि मिट खालामदों। फ्राय 10,000 बेनिफिसियारिखौ बावहाय लेंहरनाय जादों आरो बिनि थांखिया जाहैबाय मोनसे एवारनेस जे दा बिटिसिनि सिङाव मा मा बेनिफिसियारि सोलिगासिनो दङ। बेजों लोगोसेनो गभर्नमेन्ट अफ इण्डियानिबो माखासे आसनिफोर आरो दा स्टेट गभर्नमेन्टनि माखासे आसनिफोर। दा जुदि नायो जे जेनेबा पिएमएवाइ ग्रामिन, बिनि गेजेराव रौता ब्लकनि सिङाव फ्राय 9396था टारगेटमोन, दा सेंसन जाबाय 9215 आरो कमप्लिट जाबाय 7436 आरो दा जागासिनो दं 1779, बे दा अनगयिं। आरो दा नेसनेल जि ससियेल एसिसटेन्स प्रग्राम, बेवहाय दिबांग पेन्सन बा बृद्ध पेन्सन थायो। दा बेनि गेजेराव दा 5166 जन बिसोरो हयथ' मोनबाय। आरो अरुणदया फार्स्ट फेजआव फ्राय 6040 मोनदोंमोन, सेकेन्ड फेजआव 3234 मोनदोंमोन। दा आरोबाव थार्ड फेजआव 3.0आव आरो माखासे हाजार, बे टारगेटआ दाबो बाहाय क्लियारलि मिथिनाय जायाखै, खिन्थु बे एसे बांसिन जागोन आगोलनिफ्राय, बेबायदि टारगेट दङ, बेखौ मोनजोबगोन अरुणदयाबो। लोगोसेयैनो दिनैहाय दिनै जुदि दा नायोबा एमजि एनरेगानि आन्दाराव आइबिएस स्किम बिसोर मोनदों मा 339 जे बेनिफिसियारि बे रौता ब्लकनि सिङावनो। दा बेखौनो जों दा मानसिफोरनि गेजेराव फोसावनो लुबैदों आरो बे अनगयिं स्किम, बेजों लोगोसेयैनो बिटिसिआ दा माखासे सुपार 50 मिसन, लोगोसेयैनो हमनानै लादो अनसाय बिथांखि, आइ अनसाय बिथांखि, गियान सोरां बिथांखि, फिन रोदोमखां बिथांखि, बेबायदि बिथांखिफोरनि गेजेरजों गोबां बेनिफिसियारिफोरनो बेनिफिट होनाय जादों। दा बेनि गेजेरजों जों बिटिसि ओनसोलाव जे कमिउनिटि वेलनेस, जिथु लामा बा स्कुल बिल्डिं बा हस्पिटाल जाबानो जाया, गामियाव रायजो जानाय साफ्रोमबो मानसिफोरनि जिबनावबो मोनसे वेलनेस फैनांगौ एबा जौगानाय फैनांगौ। थ' बेफोर आसनिफ्रा जे। जोंनि दानि बिटिसिआव मोनसे गोदान नोजोरजों जोङो लानानै आवगायगासिनो दं। बेखौ रायजो राजाफोरनो फोरमायनाया जोंनि उद्देश्य। आरो फैगौ समाव आरोबाव एसेम्ब्लि सेगमेन्ट वाइसआव फ्राय दिनै जुदि माजबाद सेगमेन्टखौ नायोबा, स' हमनानै लादो 25,000निफ्राय 30,000 जे अरुणदय बे फैनो थांगासिनो दङ। थ' बे अरुणदय माने मा? माखासे दुखिया आइजोफोर दा आगोलनि समाव जायफ्रा अरुणदय मोनाखैमोन, बिसोरबो मोनगोन आरो मोनबाय थानायफ्राबो मोनगोन। दा अरुणदयनि गेजेरजों आइजोफोरनि जि एम्पावारमेन्ट, बेखौ जोङो बारायनो थाखाय नाजानाय जादों। दा बेनो बे उद्देश्य लानानै दिनै मोनसे साक्सेसफुल मिसन बे बिटिसिनि आरो बिटिसिनि दा प्रमद बर' दैदेननाय गभमेन्टआ बे आसनिफोरखौ सब साक्सेसफुल भाबैनो मावलांगासिनो दं। दा रिसेन्टलि खबर मोननाय मथेबा मिउनिसिपालिटि जि कमिटि बा मिउनिसिपाल एरिया, जे रौताया मिउनिसिपाल, माजबादा मिउनिसिपाल, खैराबारिया मिउनिसिपाल आरो बिदिनो मोनब्रै मिउनिसिपाल बे बर्डखौ दानाय जायाखै, नाथाय बे रिकगनाइज जाबाय अलरेडि मिउनिसिपालिटि। थ' बे हिसाबै मिउनिसिपालिटि बर्डआबो जागोन आरो रौतायाबो दा माने मिउनिसिपालनि आन्दाराव जेखिनि सुबिदा फैयो, ड्रेन बानायनायनिफ्राय लानानै गासैबो, बे गासैबो सुबिदाफोरखौ मोनजोबगोन। सार, बिसायख'थिया फैगासिनो दं, हानजा हिसाबै माबायदि सांग्रां जादों बे समाव? दा इउपिपिएलआ दा हारसिङैनो गावनि आथिङाव गसंथानो हानाय मोनसे ओरैबायदि शक्तिसालि दल आरो बेबायदि गोख्रों दल हयथ'बा गुबुन दला जानो हायाखै। दा ओंखायनो जोङो मोनफ्रोमबो बुथ लेभेलाव बुथ सनमिलन खालामबाय आरो जोंनि बुथ लेभेल वार्कारफ्रा 5000, 6000 बुथ लेभेल वार्कार आरो इसिबां रोजा रोजा, जेराव भट देरहानो थाखाय 20,000, 22,000 भट नांगौ, बाहाय बुथ लेभेल वार्कारानो जुदि 5,000-6,000 जायो, थ' अब्ला जोङो बेखौ जुदि माल्टिप्लाइ खालामो जे सारिजन बा पासजन, थ' बेनि गेजेराव जोङो देरहानाय अंकआ फैगासिनो दं। फ्राय 40था 40था जोङो केन्डिडेट होगोन आरो बिनि थाखाय जों प्रिपारेसनाव दंबाय थायो। 25थानिफ्राय 30थानि जे सिट, बाखि गासै सिटखौ जों देरहाजोबगोन होननानै बुंनांगौआबो दा दुगा दुनानै लानाय जागोन, सम दंबावो जिहेथु। खिन्थु दिनैनि दिनावनो जोङो 25थानिफ्राय 30था सिटखौ देरहानायनि मोनसे थासारिखौ जोङो नुनो मोनदों। दा जथाय हानजानि जिथु सासे मन्थ्रिया मैया बेरेखा दोलोनि हाग्रामा महिलारिखौ हमनाय मोनसे।